बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेबा खुंथाया मोजां आनजाद खुंनायाव थारैनो फैमाल, बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। दिनैनि जानो गोनां गोरलै बिगियान आयदानि मेट्रिक आनजादखौ केन्सेल खालामबाय सेबाया। सेबानि बेबायदि थांखि लानायनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। मेट्रिक आनजादा साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय जिउनि मोनसे गोनांथिथार आनजाद। नाथाय मा जाहोनाव खनले सोंथि बिलाइया लिक जानो मोनखो? जाय सुबुङा बेबायदि आयेन बेरेखा खामानिखौ मावदों बेखौ थाबैनो हमनांगौ होननानैबो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोख्रों रावजों बुंदों। दावराव देख्रेब नार्जारी बिथांनि देहायारि थासारिया लोरबांसिन थासारियाव थांनाय 11 खालारनि फुंनि समावनो बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय आर.एन.बि सिभिल हस्पिटालाव एडमिट खालामनाय जादों। बिथांनि हार्टआ लोरबां जासिनदों होननानैबो मिथिनो हाबावदों। थांनाय 11 मार्च खालि सिक्किमाव गोबां बिबांनि बरफ गोग्लैनायनि जाहोनाव नाथुला आरो थंग लेकनिफ्राय फैनाय समाव गासै सा 400 दावबायारिफोरजों लोगोसे 100निबो बारा गारि मटरफोरा थाबथानानै दङमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। भारतारि रैखाथि बिफाना फोरमायनाय बायदिब्ला नाथुला आरो थंग लेकआव थाबथानानै थानाय दावबायारिफोरखौ मदद खालामनो थाखाय पुलिस बिफानजों लोगोसे नोगोरारि दैदेनगिरिफोराबो फैदोंमोन आरो थाबैनो अपारेशन हिमराहाट मिशनखौ जागायदोंमोन। मख'नो गोनांदि गोबाव सम नाजानायनि गेजेरजों सा 179 हौवाफोर आरो सा 142 आइजोफोरजों लोगोसे सा 50 गथ'सा दावबायारिफोरखौ रैखा खालामनो हादोंमोन। बावखुंग्रि बियाबाव बिपिएफ दोलोनि अनगा गुबुन रावबो बिजाथियानो देरहानो हाया, बुंदों एमसिएलए धनेश्वर गयारी बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंबावदों इउपिपिएल दोलोनि मानसिफोरा फैसाखौ जाया, डाइरेक्ट मन'यैसो होननानै बिथाङा बुंदों। मख'जाथावदि फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै बिपिएफ दोलोआ बिटिसिनि गासैबो जिल्लाफोरावनो दोलोआरि सांग्रांथि मेल खुंफुंदों। दिनै बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि बावखुंग्रि बियाफनि सिङाव थानाय औवाबारि दावखिबारियाव बिपिएफ दोलोआ बिटिसि ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो जौगाथायनि सायाव बिथा खालामनानै दोलोआरि हानजा सुरनाय हाबाफारिजों लोगोसे रायजोफोरनि थुबुरमा हाबाफारि लादों। हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि, खाम्फा बरगयारी, एमसिएलए धनेश्वर गयारी आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे रोजा रोजा रायजो राजाफोराबो बाहागो लायो। मेट्रिक आनजादखौ दिनै बन्द' खालामनायनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों एबसुआ। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मेट्रिक आनजादनि बिगियान आयदानि सोंथि बिलाइया लिक जानायनि उनाव सेबाया दिनै आनजादखौ बन्द' खालामनायनि थाखाय गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों फरायसा आफादा। सेबानि बानजायनायाव खुंनाय मेट्रिक आनजादखौ गोग्गो आरो गोथार खान्थिजों खुंफुंनांगौनि दाबिजों फरायसा आफादा बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर मावखुलियाव 1 घन्टा धरना हाबाफारि दिन्थिफुंनायजों लोगोसे आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफानखौबो गोख्रों रावजों सोंखारियो। मेट्रिक आनजादनि गोरलै बिगियान आयदानि आनजादा सोलिफु दाननि 30 मार्चआव जाफिनसिगोन। HSLCनि गोरलै बिगियान आयदानि आनजादा आनजाद जायैनि सिगांनो सोंथि बिलाइया समाजारि बिजोङाव गोसारनानै जानो गोनां आनजादा केन्सेल जादोंमोन। दिनै सेबाया मेट्रिक आनजादनि गोरलै बिगियान आयदानि आनजादखौ सोलिफु दाननि 30 मार्चआव खुंफिननो थाखाय थि खालामफिनबाय।